गोजोन फुंबिलि टाइम्स अफ बड'लेण्ड नायगिरि नोंथांमोनसिम मोनसे सोमोनांथाव बा मोनसे गोमोथाव खौरां लाबोदों। बे खौराङानो जाहैबाय बाक्सा जिल्लानि मेधाकाटपुर खुसिजार गामिनि गेलेग्रा फोथाराव मोनाबिलिनि 5:30 रिंगासो जागोन। बे समाव USA जों बानायजानाय PTT 10070 ARGOS GPS गोनां मासे सिगुन दाउ गोग्लैफैनायखौ मोन्दों। गामिनि सुबुंफोरा सिगुन दाउखौ नुनानै बरमा पुलिसनो गथायनानै हरबाय होनना मोनथिनो मोन्दों। बबेनिफ्राय आरो मा जाहोननि थाखाय माबोरै बिरबोना गोग्लैफैखो बेखौ दासिमबो रोखायै मिथिनाय जाथ'वाखै। ना USA माबा मोनसे खैसार बा माबा मोनसे मिशननि थाखाय सिगुननि सोलेरावनो GPS लागायना नायगिदिंदों नामा? बे मोनसे जोबोद साननो गोनां सोमोनांथाव सोंथि होनना जों बुंनो हायो। मानो होनोब्ला USA टेक्न'लजियाव गोबां एडभान्सै जौगाखानाय। नायबिजिरग्रा हान्जाया दा बिनि सायाव बेखौ लानानै नायबिजिरगासिनो दं। समासो मोनथिहोसिगोन मानि थाखाय बा मा जाहोननि थाखाय बे सिगुना जोंनि भारतनि आसाम रायजोआव गोग्लैफैनो मोनखो। दा बिरनो रोंगोन ना रोङा? हा? गोबा बोरै हमनाय? हा? नों केनका धरसि? ओइ सोर मोनग्रोनाय? फालसारलै फालसार। आरो मायबा फायलै गिबि खोमा। ओइ गंसे दांना दं। ओइ उननि गंसे दांनानै। बायग्रो ए। मा जायो होमबाय? मालिक गेलेनो अबे? इयाव सिङाव इयाव नायनि GPS आव उठनांगोन ओइखौ माबाखौ एन्टेनाखौ बेलनो GPS नांगौ बायदि निखि